बिथांमोना बाहागो लागोन आनसलिकनि जिल्लानि जोंनि इउनिटनि मिरुनि गासैबो जोंनि बे दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय क'क्राझार जिल्लानि गोबां आफादफोरनि जोंनि बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद बर' समाज आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि दैदेनगिरि गेदेमा नोंथांमोन बेयाव जिल्ला आफादनि आफादगिरि कृपेश दैमारि जोंनि मिरुनि बिबानगिरि फारियै बिश्वजित नार्जारि जोंहा सरनजित नार्जारि आरो लोगोसेनो आगुनि जोंनि सोलोंथाइ नेहाथारि रमेश बसुमतारि गोबां दैदेनगिरि दङ जिल्लानि गुबुन गुबुन बिबानगिरि मावथि दैदेनगिरि नोंथांमोन समनि थाखाय आङो बयनिबो मुं लानो सानाखै दिनैनि बे रड मार्चनि गुबै थांखिया जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफाद बेखौ जोङो सक्तिशालि खालामनाय स्ट्रेंथेन खालामनाय आरो